गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। गोबाव समनि उनाव नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जुजासिना लांदो लोगोफोर। दिनै मा मावगोन नोंथांमोननि सिगाङाव लाना फैलायबाय। नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो बिदिबा लोगोफोर। मा खालामनो नागिरदों नै लोगोफोर, जि दानायनि एसे लाहार फाहार खालामगासिनो आरोना। नै जियाबो बिराद गोरा, फार्स्ट टाइम आगर दानो मोनदों आरोना। आं जि दानो लाबोबाय थाग्रानिफ्राय फार्स्ट टाइम आं प्लेनसो लाबोबाय थायोमोन आरोना। एबार आगरनि दानो मोनबाय। इयावनो खनजोबनांगौ बेबायदि। नोंथांमोना नायलांफाबाय थाबानो जाबाय। नै बेबायदि एरनांगौ आरोना। नैबे गानग्रा, नैबे फालि जाहैबाय आरो नैबेनिफ्राय ओरै गांसे, बेनिफ्राय ओरै गांसे, गांथाम दं आरोना बेयाव। जों एखे दानांगौ आरो। ओमफ्राय दा आंथ' रोङाना बारा, जोंहानि बाजैया एरजोब्बाय आरो नैखौ। ओमफ्राय बेबायदिनो खननानै लाजोबनांसिगोन आरो दा। नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो। जोंहानि बाजैखौ नुवाखैबा दिनै नुसिगोन आरोना लोगोफोर। नै बेबायदि एरजोबनांगौ आरोना एखे। नैबेयाव हाख'नाय जागोन आरो। खानायाव गोसोम फुनदोंमोन दिनै, बिराद गोबावनि उनाव 2019आव खानाय बोदोंमोन आङो। ओमफ्राय दा लावफिनजोब्बाय खानाया, गैला ओंखारजोबफिनबाय। ओमफ्राय बे समनिफ्रायनो कालार गोसोम फुननाय जाफिनो आरोना। दिनैसो फुनफिनलायबाय। खानायानो जाथि जाजोब्बायमोन, नांजोबाबो थाथोंसै। बन दाननो नागिरदों जोंना आइया। मबाइलाव कालारखौ बारा मोजां नुवाखै, नङाबा माबायाव रियेलाव मोजां नुयो आरो। नै बे मबाइलावबा फुराला नुयो। मबाइलाबो दाम खमनि नालाय। आगरनि महरखौ खागासिनो लोगोफोर, बिराद खस्थ'। दानोसो बालायलाङो आरोना बेबायदिबाथाय। मोसौ बोरमा। साना हाबथारसिगोन गोजानै। भिडिअ लाबोयैया गोबाव जाबायमोन लोगोफोर। नेटबो मोजां नाङा नालाय, बेखायनो भिडिअखौनो हगारनो बायो आरोना।
खाथियाव माबा एयारटेल नेट माबा टावार खुन्था गायदोंमोन आरोना, ओमफ्राय आंना जिअ नालाय नेटखौनो मोना, नङाबा एयारटेलबा जि मोजां नांसिगौमोन। नोमोन आरो नैबै नुहुरनाया टावार खुन्थामोन आरोना, ओमफ्राय बे एयारटेलनिसो, ओमफ्राय जिअ'निबालाय मोजां जासिगौमोन आरो।